नंगौ, थारैनो दिनै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बेन्दोंआव थानाय दिपा खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव फारियै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सिलाफोथार टाउन इउनिट एबसु आरो लोगोसेनो दिपा इउनिट एबसु, बे मोनथाम आफादजों जयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गायसनथाइ सान फालिथायखौ बेवहाय फालिनाय जादों। बेनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा 59 बोसोराव दिनै आगान सुरफैबाय। बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि नैबे गोलाव सम एबसुनि जिथुनाखि हाबाफारि, नैबे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय थामोनथा, रैखाथि, राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि गासैबो फारफ्रोमबो बिथिङाव हारि जौगानायनि थाखाय, हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बड'फानि जिथुनाखि मोनसे आदर्श दंमोन, बे आदर्शनि गेजेरजोंनो दिनै बर' हारिखौ बेसिम एबसुआ दैदेनबोगासिनो दं। आरो एबसुजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोगोसेनो एबसुआबो थाफानानै दिनै हारिखौ मुलुग दरबाराव बा बुहुमाव सिनायथि होनो थाखाय दिनै एबसुआ नारा नाथा नाजाबोगासिनो दं। दिनैबो बर' हारिनि मावनांगौ खामानिफ्रा जोबाखै, बर' हारिनि माखासे जेंनाफ्रा जोबाखै। एबसुआ बे केबल मोनसेल', बियो खुनु राजनिति आफादजों सोमोन्दो गैया। जाथिनि थाखाय, जाथिनि सार्थआव, जाथि थांना थानांगौनि सार्थआव एबसुआ अरायबो खामानि मावबाय थादों। एबसुआ खुनु दिन जोबनानै थाङा। बर' जाथिया जेसेबांसिम थागोन एबसुआ एसेबां दिनसिम थागोन। एबसुनि बिबानगिरिफ्रा लासै लासै बारग'लांगोन, खिन्थु गोदान जोलैया बेवहाय खामानि बिबान लानानै खामानि मावबाय थागोन। ओंखायनो एबसुनि जिथुनाखि आइडिअल'जि, जिथुनाखि सान्थौ सानस्रि, बड'फाया जिथु होलांनाय माखासे मोन्थोरफोर अरायबो जेब्लायबो गोथां। आरो एबसुआ बेबायदिनो हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, हारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय जेब्लायबो खामानि मावबाय थागोन। आरो दिनै फैयै फैयै एबसुआ 59थि बोसोराव आगान सुरफैनानै एबसुआ दिनैसिमबो मेंनाय बानाय गैयाजासे मिरुखौ लानानै जिल्ला, दख'रा, खोन्दो, गुबुन गुबुन दालाय आफादफोराबो दिनै गामि गफायाव जेरावखि थाया मानो मुलुग दरबारावनो एबसु होननाय आफादा खामानि मावबाय थादों। आरो एबसुआ दिनै ओरैबायदि मोनसे थासारियाव फैबाय, मुलुगनि हारि माहारिफोरजों दिनै सिनायजाबाय। एबसुआ मोनसे गोथार आफाद, एबसुआ मोनसे डिसिप्लिन गोनां आफाद। दिनै जोङो एबसुनि बिबानगिरि हिसाबै जोङो बेखौनो गोग्गानो हायो, एबसु बायदि मोनसे संगठनाव जों मावनानै जाथिखौ जे सिबिनो मोन्दों, बे मोनसे जोंनि जोबोद गोग्गाथाव। ओंखायनो दिनै एबसुनि गायसनथाइ सानखौ जोङो दिपा इउनिट एबसुनि मावखुलियावनो जोङो सिलाफोथार आन्सलिक हिसाबै बेखौ फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनायनिफ्राय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनायनिफ्राय जों नैबे बायदि बायदि हाबाफारिखौ मावबोबाय थादों। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो सिलाफोथार दख'रानि बेन्दोंआव थानाय खोन्दो आफादफोराबो जिथुनाखि थांनाय 10 फेब्रुवारिनिफ्राय देग्लाय 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादा सोलिदों। बे हिसाबै सिलाफोथार टाउन इउनिट एबसु, दिपा इउनिट एबसु आरो सिलाफोथार आन्सलिक एबसुआ साफ्रोमबो फरायसाफोरखौ बेस्ट अफ लाक जासिनानै बा जाय जाय सेन्टारफोराव जोंहा मेट्रिक परिखा लिरदों, जोंनि आन्सलिकआव थानाय फरायसा फरायसुलिफोरा, जों बिथांमोननि थाखाय सेन्टारावनो जोङो बेनारबो खानानै होदों। आरो माखासे फरायसाफोरखौ जोङो मेट्रिक आनजाद जायैनि सिगाङावनो न' न' थांनानै खौरां लानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो मावफुंदों। ओंखायनो नैबे मेसेजनि, नैबे नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि आनजाद लिरदों, जोंनि दख'रानि सिंनिया बा एन्टायार आसामनि बा मुलुगनि बर' फिसाफोरा, बिथांमोनखौ जोङो फंसेल' बाथ्राजों जोङो बुंनो नागिरदों, नोंथांमोना मोजाङै आनजादखौ लिर, मोजाङै फरायनानै आनजादखौ हो आरो मोजां रिजाल्ट लाबो। जों जेब्लायबो बर' फरायसा आफाद हिसाबै नोंथांमोननि मोजांखौनो जों हास्थायगोन आरो नोंथांमोनजों जों जेब्लायबो दं होननानै बेखौनो फोरमायहरदों।